हेल' लोगोफोर नै जोङो दा मैनाफुराव थांनो नागिरदों स' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय थ' नायलांदो लोगोफोर जोंनि मैनाफुराव थांनायखौ जों दायो थाव सोखांबाय थांनोसै बायदिसिना जाग्रा माने दै लांफानोसै जोंहाय मोननाय नङा नालाय ओंखायनो जों दा दै लांनोसै ओमफ्रायो थांनोसै सोर आब'मोन आब' मै बाबु नैबेहाय जेल जासिगोन दा नेखासि मोनबाय नेखासिनिफ्राय ओरै सिद्दा थांसै नोंथांमोना लामाखौ नायलां लामाखौ देखायलांबाय थागोन नैबे लामाजों थांनो हायो ओमफ्राय नैबेजों दारागावनि लामा नैबेखिनियाव जायगाया जोबोर मोजां माने गासिबो नेपालि गोजा ओमफ्राय गय बागान गासिबो नै होननो हागोन गय बागानानोसै आरो गय बागान बेनिफ्राय बायदिसिना दङ बिफां लाइफांजों माने बुंफबनाय आरो जायगाखौ मोजां मोनो आं बेखिनिखौ नैबे जाहैबाय दारागाव थांनाय लामा ओमफ्राय दारागावनि लामा नैबे फैनानै नैबे लामा दङ बेयाव माने सारियालि जायो बे सारियालिनिफ्राय ओरै सिदा फैनांगौ आरो लोगोफोरजों मोनथारसिगोन ससे लामाया जोबबानो जों ada nih betul betul banyak semua mengapa kau kurang sana nih kalau ada दखान होदों नै जागायबाय दानिया बहुद मानसि थाबायनानै थांदों नै जोंसो गारि लानानै फैदों थ' बेखौ नायनो हागोन नै बिराद माने नेपालिफोर गोजा खोमा आरोना ओमफ्राय बयबो थांसावजोबदों इखै लामाया मोजांमोन ओमफ्राय नै माबा बायफ्लेजोबबाय लामाया केमेराया मावफैजोबबाय लामानि केमेराया मावग्लुंबाय फैनायावसो लाला जागोनबाय जोंना गारिया जोंना गैया गोबां फैदों माने दिनैहाय मानसियानो मानसि जागोन सोरबाया जों थांदों सोरबाया फैदों Oh my god लामायानो ओमफ्राय मोजां जाबाय बहुद मानसि फैदों सोरबा थाबबाय नोंथांमोना नायनासो नै लामाया बेनिफ्राय मोजां जाबायलै ना
बेखिनिनिफ्राय लामाया मोजां जाबाय आखायाबो साबायमोन आखाया एसे हान्थि मोनलायदों हा आखाया एसे हान्थि मोनलायदों दासिम बेखिनिनिफ्राय मोजां जाबाय मोनसिगोन र' बारा गोबाव गैला मोजां जाबाय लामाखौ साफा खालामदों ना नै लामाया माने हाग्रा जाजोब्बायमोन दा ओरै साफा खालामबाय नै फाइनाल जों मोनफैबायानो जायगासिम जों मोनफैबाय गोबां गारिफोर दंफैयो माने थांग्रा लामाया बेलेगजों खालामबाय खोमा मोनफैबाय मानेहाय माने गोबां गारिफोर दंफैयो नै नायनो फैनाय खुलुमनो फैनाय बेयाव गारि दोननोसै दा गारिफ्रा नै बहुद दंफैयो बेनिफ्राय थाबाय लामाया गोदान जाबाय नामा मन्दिरखौ नेयाव लाबोबाय होमबा गोजौआव थांनांला मन्दिरखौ गाहायाव लाबोबाय आं सानदों मा गोजौआवसो लाबोबाय नामा गोजौआवनो दं नामा दाखालिनि अखा हाबाय थानायनि जाहोनाव माने मन्दिरखौ गाहायाव लाबोबाय दायो जोङो खुलुमखांबाय ओमफ्राय दा बैखि ससे थांसै ना इयाव खुलुमबावगोन थांसै फै माजों जों बैखै खुलुमखानानै ओरै जों गोजौआव थांनि मोनसे माने जोंहा गोदो आवगाय क्लास 9 आव फैदोंमोन खोमा ना जोङो क्लास 10 आव ना क्लास 10 आव फैदोंमोन जों साइकेलजों माने होमबाना बेफोरबायदि पाकानि लामाबो जागोन ना कलेजआबो माने हाग्रा गोजामोनलै साइकेलजों फैनाय ओमफ्राय साइकेलजों फैनानै जोङो खोन्दोआव दोनखुमादोंमोन साइकेलखौ गाहाय खन्द फै नङा ओरै खोमा बे खन्द साइकेल सालायदों नोंहा साइकेलखौ लांदों ओरै गोजौआव साइकेल नारथारदोंब्रा जोङो गोजौआव साइकेल नारनानै गोजौआव माने साइकेलखौ दोनखुमानानै ओमफ्राय उनावहाय फैफिननाय समाव माने सासे लोगोआ गोलैबाय होबाय साइकेलजों सालायबोबाय नालाय नै बेखिनियावनो नैबे ओइजोंमोन लामाया बेजोंमोन लामाया ओइ साजोंमोन नंगौब्रा ना नैबे साजोंमोन नैबेजोंमोन बे साजोंमोन माने सिगाङाव माने आवगायाव सासे फैबाय थादोंमोन ओमफ्राय बियो ब्रेक हमना होननानै उल्थायनानै गोलैदों आरो ओमफ्राय साइकेला हेन्देलाबो देमबाय मानसिनि लंपेन्टआबो जिलांबाय माने बे समाव बिराद डेन्जारमोन ना जोंबो थांनाय फैनाय अबेखौबा बेरायनाय जों दा ससे थांसै ओरैहाय गोजौआव दा रिपेयारिं खालामगासिनो दङ नैबे दै फैयिनि नैबेनि थाखायनो लामाया गाज्रि जादों माने दै फैनाय गैयामोन ना नैबे निदिया ओमफ्राय दा बेलेग सिस्टेम बानायबाय नोंथांमोना नायलांनो हागोन र' थाबाय दा फैबाय नै खासि मुसलपुर नलबारि गुवाहाटि माबानि लामायाव मोनफैबाय गोबां मानसि फैदों दिनै आंनिफ्राय मानसि जागोन जोंल' बोरै थांगोन आङो बोरैबा बयखौबो लोगो मोनफैबाय आरो गोजौसिम मोनबाय नै बयबो थांबाय जोंनो गाखोदों गाखोबाय दं माब्ला मोनहैगोन बेखौनो सानबाय दं माय गड
लामाया मा बाइक गोमादों फैनायनि बहुत गोजौआव फैबायना जोङो फैयै मोनबाय बयबो फैदों मोनसिगोन Yang lama ini sih bilang sistem tenang. Dia masih mensigut, masih ada ayah yang lebih lama. Ayahnya, saya bakal dari pada kali kali. Ada apa nak? यहाँ चाहिँ अब अरू मन्दिर त्यहाँ उत्पादन गरेको हो मान्छेले अब आफै कति भएको पनि तपाईँ पोखरी हो नि मैना पोखरी मेन त मैना पोखरी हो नि त अब आउँदैन आधीबाट घुरेर जान्छ Mondir mondir nonton naik nak Kulumna oमफ्राय जायगाफोरखौ देखायलांसै माबायदि जादों माबायदि जायाखै नोंथांमोननो दायो जों थांफिनसै गाहाय फारसे खुलुमखांबाय जों जेबो होनो हायाखिसै माने जों जेबो लाफायाखैमोन मन्दिरा बैयाव मिथियाखैमोन बैयाव लांदों होननानै ओमफ्राय थेवबो बैयाव फैबाय खुलुमफैबाय बेयावबो फैदों गोबां फैदों थेवबो बैयाव जिखिनि मानसि जादों जिखिनि खुलुमनो फैदों बेयाव बेनिख्रुइ एसे खम आरो मोनफैबाय गोजौआव थांनानै गाहायसिम मोनफैबाय मोजां नांदों थांनानै फैनानै ओमफ्राय नै नोंथांमोन देखायनां नै बयबो फै खुलुमफै बोर लाफै आरो माबायदि दङ बेखौ नायफै थ' मोनबायानो जों ओमफ्राय दसे थानोसै दै लोंसै दै बिराद गांबाय एकदमबारे दै लांफायाखैमोन जों गोजौआव नै दै लोंनांसिगोनलै ना मेंनानै जिरायना दङ औ बासबो फैदों माथो ना गारिबो फैदों बहुद फैदों दिनै
दैनि दैबो लोंबाय ओमफ्राय लोंजागोन खोमा जों मोनफैबाय गारियाव सोंबाय खोमा जामलांजोबो एसेबां गारिनि ब्रेकआ दोनै गारिया जोंना स्टार होआलासिनो खारगासिनो दासान्दि होलायनो नाङा ना हेलौ लोगोफोर नै दानिया जों मोनफैबाय निखासि फारसे थांसै सहैसिगोनानो जोङो मोजां नांदों फैनानै बहुदनो नों माबायदि मोन्दों फैनानै मोजां नांदो फैनानै मोजां नांदों ना मानसिफोर बुरजा फैदों ना दिनै बहुद मानसि फैदों माने गोबां मानसि फैनायखाय एसे सेंग्राबो फैदों सिख्लाबो फैदों बोराय बुरि बेन्थ' गथ' गथाय गासिबो फैदों मिथिबाय